जाबाय दिल जाबाय दा ओमफ्राय गाबोन सबायजों दाउजों दायो जुखामखौ एसे देखायनो नागिरदों डाइरेक्ट बांगालखौनो आजिरानोसै रोगानाय दैखांनाय फनाय ए टु जेड ट्रेक्टर एक्सट्रा कि जिगास करसे हाब सान्दुङा दिनै लागावबाय अयथासार सान्दुं मारै मोन्दों रायजोफोर इलेक्सननि रिजाल्टआथ' ओंखारजोब्बाय सान्दुङा नायदो जुखामनि थाखाय बेस्ट दे जोंनो बिदिनो सान्दुं नांगौ जोंनो दा अखा नांथ'ला अखाखौ नांगौ 10 दिनसो उनाव खोथिया फोनो रायजो राजाफोरनो नाथाय दा जोंनोबो नांगौ सान्दुं जुखाम मारा होनो मानोना जुखामा फनाय टाइम फैबाय दा बेखायनो दा आङो देखायदों लेबार फैदों बांगालफ्रा माने बुंदों कि माने गावसोरनो फगोन गावसोरनो ट्रेक्टराव रोगाना होगोन जमा खालामगोन दा बेखायनो देखायगासिनो दङ सिङाव हाबैदों बिसोरो सान्दुं ओरैबादि सान्दुंखा जोंनो बेखौ नांखागौमोन दाख्लि जिबादि टेनसन जाबायमोन आं अखा हाबाय थानानै लोमजोब्बायमोन ना नाथाय दामानो गैया माने बाहेरायाव साप्लाय जायाखै माखासे जाहोननि थाखाय जायाखै होनना बुंदों नाथाय बांगालफ्रा एसे इंगित होदों स्टकआव दोनथ' होननानै 20 थाखानि बारा जागोन होननानै बुंदों 10-15-20 दिननि उनावहाय बेखायनो जुदि नोंथांमोना टेनसन जादोंबा बारा टेनसन लानांला जायफ्रानोखि मालखौ दिहुनबाय ओरैबादि सान्दुं रायजोफोर इलेक्सननि रिजाल्टआथ' मोनबाय दा मिनिस्टारा मोननै बादि जाना दंथ'यो बर्थमान क'क्राझाराव मोनसे बेनिफ्राय अदालगुरियाव मोनसे सोर मोनगोन बेखौ मोनथिथ'वा नाथाय आं नामखौ बुंथ'ला आं एसे खोनाखाबायबो दा नोंथांमोना कमेन्ट्स खालामना खोन्थाहरबानो जाबाय ओइथिं देखायगासिनो दङ दा बिगायावहाय बिसोरो बिदों 2000 बिदों दे बिगायाव 2000 गावसोरनि रोगानाय गावसोरनि दैखांनाय ट्रेक्टरा एक्सट्रा नै नेगासिनो दङ हयल' टेक्सि बेखौ मा बिफां होनोथाय बिफाङा नै एकदम बिबारा समायो नायबाय नायबाय कतदिन লাগে আৰু যাবো যাবো দাম হবে না নাই 10 দিন পরে 10 दिन ना মোটামুটি পুরা 20 दिन পরে না 20 দিন পরে কয়টায় হবো 20 টাকা শিওর 20 টাকা শিওর হবো পাক্কা আল্লাহ গো গ্যারান্টি আছে বেশি হবে না কম হবে কোনো গ্যারান্টি আছে সাপ্লাইটা হয় না এখন সাপ্লাইটা হয় না বাইরে মানে টান দেয় না মিলে টান দেয় সাপ্লাই যায়াखै মিনथिखायो बिसोरो दे কত কয় বিঘা কত কয় কইলামই তো কত কইছি অল্প কমাই দেও বাউনি জায়গা मोनबासो बानायना बाउनो मारानोसै होजायो बिदिबा ओमफ्राय ओडी करतासै आंगाबार टेन्जार रायलायगासिनो र' ए पारा काडे ओइ दाम जमा जमा था 5 टाका था 7 टाका था जाबाय दिल जाबाय दा ओमफ्राय गाबोन दानसिगोन माने एक जायगा जमा गले बिसोर जोंनाव मावबाय थाखाराखा जोंनाव माइ हायो बायदिसिना खालामो दामा जागोननोलै रायजोफोर दामा जागोन दामाहाय 20 टाकासोआ जायखागोन थांनाय बारावनो आं 21 टाका मोनखादोंमोन फार्स्टआवनो नाथाय अखा हायोब्ला एसे खम जायो अखा सियोब्ला ओमफ्राय जुखामखौ दानासै देग्लाय मानो होनबा नै एसे रानखाजोब्बायना आरो जुखामखौ दाननाया ओरैबायदि कन्डिसनाव दानो जुदि नोंना जुखामा बिराद गोजौबा फिथाइयाव नांस'वाखैबा सान्दुङा होमबा दाननांगौमोन नाथाय आंना बांद्राय गोजौ नंद्राया मिडियाम रेन्जनि ओंखायनो माने गाबोननो डाइरेक्ट दानसिगोन हसिगोन गावसोरनो दैखांगोन ट्रेक्टरा एक्सट्रा ट्रेक्टर मारा होनाया 600 टाका लायो नाग्राया बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअ खालामना देखायगोन नैबावनो बेयावनो मारा होगोन फुरा सान्दुङा बिदि नांबाय होनबाथाय साननै फोरानबानो आरामसे फानजायो खुनु टेनसन गैया फिथाइयालाय बांद्राय माबा नङा फिसा नङा गिदिरानो नैबे लाइना 16 था गाहाम जानांगौ दै गोसोला 16 था गाहाम जाबाथाय देरहागौबाय नोङो खिन्थु बांसिन 13 14 था थानो नागिरो बे बेसेबां दंथाय आं सानथारनोसै रायजोफोर प्रुफ नायथारनोसै बेसेबां दङ लाइना जुदि बे आंनि मथेब्ला 14निफ्राय एसे बारा थांबाय मोनदां सानसे र'
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15टा दं बेनि बिदिनो 15 16 थाबाय होनबाथाय बिदि सेम टु सेम फिथाइ जाजोबा बरिया नाथाय बिदि जाजोबा आं होनखादोंना आइडिया दङ 16टा थायोबा खिन्थु बे 15टा दङ होमबा बिदि थाजोबा मोजां खिन्थु आंनिया फ्राय 14 15 थागोन बांद्राय देग्लाय गिदिरबो जायाखै थांनाय बारखौ नायोब्ला नै रानखाजोब्बाय राननायालाय नै एलाय नुबाय डाबल खामानि गांसोबो लांबाय खामानिबो जाबाय बिस्रा बा डाबल इनकाम হইছে না আজকে ডাবল ইনকাম হাজিরাও পাইছে গাছও কাটছে হ্যাঁ ডিলটা তো হইছে না ডিল ওইটা ডিলটা হইছে আর ওইখানে গাছ কাটছে ইয়ার ইমান ভিডিও বানাই কিনি আমাক ঠেকা খামু আমি ঠেকা ডলার ফেসবুকে ছাড়লে আমি ফেসবুক না ইউটিউব কাছে যাব ইউটিউব